Hello logower, welcome back to the channel. Tonton kumpeng ni Demol Vlog YouTube channel आरोबाव मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो बनायनानै लानाय जालायबाय। थ' गाइस दिनैनि भिडिअखौथ' नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय। थ' गाइस लासिं सिंनि बाथ्रा बर' सिख्लाफोर आरो गोरलै गोब्राम जायनि बैसोआ दासो 15, 16, 17, 18 जानो हागौ। जोंहा बिथांमोना हमजालायबाय बङाइगावआव। बर' सिख्लाफोरा मा जालांमारखो थारैनो खालि हमजानाय लोगोफोर एसे साननानै नाय बर' जाथिखौ बर'फोरखौ फाननानै जाजोबनो नागिर सानबाय नामा नोंसोरो बेबायदि बरनाम लाबाय थानो सानबाय? थ' जेब्लाबो बरनामल' जाबाय थानोसै नामा नोंसोरो हा? जेबो बेलेग खामानि गैला बेफोरनि अनगा? लोगोफोर भिडिअखौ होआ सानाबाबो जाया, गोसोआनो मानिया माने रागा जानानै बोरैबा मोनखांजोबो, बेनिखायनो नांगौ जायो आरोना लोगोफोर। थ' बुंनांगौ जायो। थ' माथो बुंबावनो नोंसोरलाय बुंबाबो लाला। एसे गोरलै गोब्राब दासो 16, 17, 18 दानो बेबायदि सोलोङोबा आरो इयुनाव लागै मा जालांबावगोन? आरो नोंसोरो इयुनफोरखौ मा सोलोंनो नाजागोन? जेनेबा नोंसोरनि फिसाफोरखौ मा सोलोंनो नाजागोन नोंसोरो बेबायदि हुदाखौ गार बर' सिख्लाफोर। आं गासिखौबो बुंजोबाखै सिख्लाफोरखौ, जाय बिथांमोना बेबायदि गाज्रि आखुआव दङ बिथांमोना सोलाय। थ' बेलेग खामानि दङ। थ' नोंसोरो रां रुफानि थाखायनो बेबायदि जायो। थ' बेलेग खामानि दं, नाजा, मावबानो जेबो टेनसन गैया। थ' मावै दाङै ला रां खामाय। थ' बेबायदि गाज्रि खामानि मावनानै रां दा खामाय। आरो नोंसोरनि बैसोआ दासो 17, 18, 16। थ' नोंसोरो इयुनाव आरोबाव मा जानो सानदों? थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन। जेबो दिनैनि भिडिअआ ब्लग नङा। आं बिनि सायावनो फंनैसो बुंनो होननानै बुंबाय। थ' बुङाबाबो जाया लोगोफोर। थ' गाइस दिनैनि भिडिअआ बेनोमोन। आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामला आरो लाइक खालाम आरो हायोबा लोगोफोरनो शेयार खालामनानै हो लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै। थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन गाइस। थ' बाय बाय लोगोफोर, बाय बाय।